फरायाथ' जोंहा अलमस्ट कमप्लिट जाबायानो जोंहा बुंनो हायो मानो होनोबा टेक्निकल टीमनि साइडनिफ्रायबो फिल्डनि जेनाखि प्रिपारेसन बेबो जोब्बाय जोंहा माखासे टिकेटनि थाखाय जेनाखि बाउन्डारि होनांगौ बेबो अलमस्ट 80% कमप्लिट जाबाय दा बाकी पार्टिसिपेटिं टीम्सफ्राबो सफैजोबसिगोन प्रिपारेसन बा साखाफारिनि खोथाखौ बुङोबा जोङो जोबोद आवगायबाय बा 80% जाबाय होननानै जों बुंनो हायो टिकेटनि सिस्टेमा मेनलि जोंहा सिजन टिकेट मोनसे दङ जायनाखि 2000नि जोङो होनाय जादों 2000 जों 6टा जिनखि मेच जागोन गासिबो मेचखौ नुजोबगोन गेलारि बानायनाय जादों बिथांमोननो विथ चेयार मोजां जायगा होगोन दै होनाय जागोन आरो जोंहा दैलि टिकेट दङ दैलि टिकेटआ जाहैबाय जोंहा 100 जायनाखि बिथांमोनहा गसंनानैनो नायगोन दा टिकेटनि बेबस्था बुङोबा बेनो जोंना टटेल 2000 जेनाखि गेलारिनि केपासिटि जोङो बेखौ 1000 दोनदों आरो जेनाखि गसंनानै नायनाय 100 रांनि बे जोङो 10,000सो केपासिटिनि थानो हानायनि नायनो हानायनि बेबस्था खालामनाय जादों मेल फिमेल जयैनो बाहाय जेबो डिफारेन्स दोननाय नङा टीम हिसाबै जोंहा जोबोद जोंनि जायगायाव गोजोनथाव खौरां जोंनि इन्डियानिनो जोबोद मुंदांखा टीम्स जेरै ISL गेलेनाय टीम जोंहा नर्थ इस्ट इउनाइटेड FC दङ जोंहा जोबोद मुंदांखा टीम शिलं लाजं FC दङ बेनिफ्राय आसाम रेजिमेन्टेल सेन्टार होननाय मोनसे आसाम माबानि दङ आर्मिनि मोनसे टीम दङ बिनिफ्राय जोंहा जोंनिनो जायगानि इउनाइटेड चिरांदुवार FC बे टीम दङ दा मोनब्रै टीमा थागथियारि जानानै दङ आरो जोबोद गोख्रों बा गोरा मेच जागोन आरो नायथावथाव मेच जागोन होननानै जोङो मिजिंथिदों जोंहा अपेनिं डेआव जोङो कालचारेल प्रग्राम दोनदों 1 बाजिनिफ्रायनो जागायगोन बेवहायनो जोंहा बुदां ब्लक फैगोन चक्रधर नार्जारि बिथांनि मोसागिरि फैगोन आरो जायगानि गोबांथार जोङो कालचारेल ट्रुप्सफोरखौ लेंहरदों बिथांमोनाबो मोसाफैगोन आरोबाव ओइदिनखालिनो जोंहा बिटिआरनिनो मानगोनां चिफ प्रमद बर' सारा जोंनि गेजेराव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन आरो ओइदिनखालि जोंहा गेलेजेननाय मेच हिसाबै इउनाइटेड चिरांदुवार FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FC बे मोननैनि गेजेराव मेचआ जागायगोन राजाफ्रा लोब फैनानै नायफैनांगौ मानो होनोबा बियो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय बड'ली ट्रफिया जाफैदों आरो बेफोरबायदि लोब फैनानै जेनाखि थुलुंगानाय बे थुलुंगानायखौ मोनोबा जोंनि ओनसोलनि जेनाखि फुटबल टेलेन्ट बा जेनाखि रोंनाय जोंनि सेंग्रा सिख्ला जाखांफुनाय बिथांमोनहाबो मोनसे थुलुंगाखांनाय मोनगोन होननानै जोङो आसा खालामो इउनाइटेड चिरांदुवार FCआव एक्सुवेलि लकेलिटि होननानै बुङोबा जोङो बेखौ प्लेयार्स होननानै बुङोबा जोङो टीमनि देरहानायखौ जों नायनांगौ जायो जोङो लकेलनिबो अनेक प्लेयार्स टीमाव दोनदोंमोन नाथाय प्लेयिं 11आव फैथारगोन होननानै जोङो बुंनो हाया मानो होनोबा बियो मोनसे कम्पिटिशननिसो खोथा जोंनि दा इउनाइटेड चिरांदुवार FCआव बुंनो थाङोबा जोंहा फरेनार्स प्लेयार दं 2 जायनाखि बिथांमोना सासे केमेरुननिफ्राय फैगोन सासे नाइजेरियानिफ्राय फैगोन आरो जोंहा आइ लिग प्लेयार्सफ्रानो 3 दङ दा खमैबो जोंनि जेनाखि इउनाइटेड चिरांदुवार FC बाहाय 7सो आइ लिग प्लेयार दङ आरो सन्टस प्लेयाराथ' जोंना गासिबो सन्टस प्लेयारखौनो जोङो बुंजोबनांगोन सन्टस ट्रफि प्लेयार दा इउनाइटेड चिरांदुवार FCआ मोनसे जोबोद गोख्रोंथार टीम होननानै जोङो दिनैसिमनि गेजेराव जोङो बुंनो हायो सिकिउरिटिखौ जोङो पुलिस बिफानजों जों रायलायदों आरो बिनि अनगायैबो जोंहा 500सो भलन्टियार्स जोङो दोनदों जोंनिफ्रायबो अर्गानाइजिं कमिटिनिफ्रायबो आरो बाखि सिकिउरिटिनि थाखाय ल' एन्ड अर्डार सिटुएसननि थाखाय जोङो पुलिस बिफानजों रायलायबाय थादों